खुलुमबाय। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो रादाब लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं, मैया दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे गेदेर सांग्रांथि मेलाव बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' बिथाङा बाहागो लानानै बुंदों दि ट्राइबेलफोरनि हाखौ गुबुनारिफोरा सानफा एफा सेगासिनो दं होनना फोरमायदों। बेनि थाखाय साफ्रोम बर' सुबुंफोरखौ सांग्रां जानो खावलायदों। बर' फरायसाफोरखौ सोलोंथायाव गोसो होनो खावलायदों आरो जोथोनगिरि बिमा बिफाफोरखौबो सोलोंथाइ फारसे सांग्रां जानो खावलायदों। बिथाङा बुंबावदों दि मासे गरायखौ दैयाव लांनानै दै लोंहोनो हाया, बेबादिनो सासे फरायसाखौ गावनो फरायनो गोसो गैयाब्ला रावबो फोरोंगिरिया फोरोंनो हाया होनना फोरमायदों। बे सांग्रांथि मेलाव गोबां मेलेमजिबिफोर आरो गोबां सुबुंफोरा बाहागो लादोंमोन। नैथि रादाबाव दं, थांनाय दाखालि हरनि समाव हाग्रानि मैदेरा फैनानै न' सिफायना गालांनाय बिबारि बसुमतारीनि न'आव अनसुंथाइ होफैदों। 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा चिरां जिल्ला रुनिखाता फरेस्ट रेन्जनि सिङाव थानाय दागगारि हाथिसार ओनसोलनि 2 नं मैनागुरि गामिनि बिबारि बसुमतारीनि न'खौ थांनाय समबार मोनाबिलि आरो मंगलबार मोनाबिलियाव मैदेरजों सिफायजानाय न'खौ मैया नायदिंफैदों। 14 नं चिरां दुवार कमिटि इउपिपिएलनि आफादगिरि बिरदाव मोसाहारि आरो लाइमोन गांखंनि नेहाथारि फादाब दाहालजों लोगोसे दागगारि प्राइमारि माखासे दैदेनगिरिफ्रा नायदिंफैनानै रांनि अनसुंथाइ गथायनानै होयो। आफादगिरि बिरदाव मोसाहारिया बिबारि बसुमतारीनि थासारिखौ नुनानै 14 नं चिरां दुवार ब्लक कमिटि इउपिपिएलनि आफादगिरि बिरदाव मोसाहारिया फोरमायदों दि थाबैनो बेनि राहाखौ लागोन होननानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों होनना मिथिनो मोन्दों। थामथि रादाबाव दं, पाकिस्ताननि सासे आइजोखौ पुलिसा हमनानै खादों। मिथिनो मोननाय बादिब्ला मैया एसएसबि हानजाया भारत नेपाल सिमनानि खाथियाव सासे पाकिस्तानी आइजोखौ पुलिसा हमनानै खानो हादों होनना मिथिनो मोन्दों। ब्रैथि रादाबाव दं, गिदिर अर खामदों। बे जाथाया जादों थांनाय बुधबारनि मोनायाव मरिगावनि जागिरुदाव। मिथिनाय बादिब्ला बे गिदिर अरा एलपिजि गेस सिलिन्डार बेरफ्रुनायाव सोमजिदों होनना मिथिनो मोन्दों। माखासे दखानफोरा अरजों सेवहांगार जादों होनना मिथिनो मोन्दों। खमावबो 6था अर खोमोरग्रा मेसिन सालायनो गोनां जादों होनना मिथिनो मोन्दों। बे जाथायाव रावनिबो जिउ खहा जायाखै होनना खौरां मोननाय जादों। बाथि रादाबाव दं, चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटल बाजारनि गंसे दख'ना गलायाव सिखाव हाबदों। सिखावखौ मैया पुलिसा खाबाय होनना मिथिनो मोन्दों। मख'जाथावदि चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटल बाजारनि मिलिका बसुमतारीनि गंसे दख'ना गलायाव सिखाव हाबो। खमैबो 1,30,000 आरो गोबां दख'ना ब्लाउस बायदि बायदि मुवाफोरखौबो लाङो होनना मिथिनो मोन्दों। नाथाय दा सानै सिखावखौ पुलिसा खानो हाबाय। दा बिसोर सानैनावबो पुलिसा सोंथि सोंगासिनो दं होनना मिथिनो मोन्दों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो रादाबफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनावबो थुनानै हो, जाहाथे आं गोदान गोदान निउस आपडेट लानानै फैयोब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। गाबोननि फुंबिलिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।